खुलुमबाय आंगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो फरायनाय जाबाय आरो गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर दिनैथ' जोबोद मोजां सान दिनैनि सानखौनो जोङो बयबो नेनानै दंखायोमोन गोबाव समनिफ्रायनो दिनैहाय जोङो मोगथां महराव मोनबाय जोंनि गोसो बायदियै जोङो गावनि ओनसोलनि बिजाथिखौ जोङो जोंनि गोसोजोंनो सायख'नो हानाय जोंहा दिनै गोहो दङ बे समावनो जोङो बयबो गोसो बायदियै गावनि मोजां बिजाथिखौ सायख'नानै बयबो भटखौ होलायदो आंबो होनानै फैखांबाय फुंनि 7:30आवनो थांदोंमोन ओमफ्राय गोबाव नेनानै जोङो दसे सम गोबाव समखौनो नेनानै फैनांबाय mwnbai hết này ơi nơi lại खेबबाय ने आयं नङा बे गावनायखौ खेबनांगौ आं खेबखादों साबादे साबादे जेसे मानि फले गावखांखाबाय दां होखांबाय बेबो खेबथारनां Siapa yang lain siapa? Malay ke? Saya nama. Kali lupa saya. Tapi macam, hei, mak kelas benar. Jamlah aja nih. ये है मम्मी वाला ये घंटा पूरा लग जाने ना बना भाई पोस्ट वाले सब पूरा भाई वो छल्लां बुनी छल्लां जब पूरा सामान दखानबो होलायलायथारदों नै जोंनिया भिडिअ बासिदो होखांबाय